Bunisur Musahari बिथांजों आङो 9 बोसोर खामानि मावनो मोनदों जाय कलेजखौ बिथाङा गायसनदों बिथांनि कलेजावनो आङो दिनै प्रिन्सिपाल हिसाबै खामानि मावगासिनो दङ गसाइगाव बिएड कलेजा 9 एक्रेडिटेड ग्रेडनि मोननो हादों आरो UGC रिकगनाइज जादों बुनिसुर मुसाहारि सारनि जि बिहोमा बेखौ जोङो सावरायनानै फोजोबनो हानाय नङा ओरैबायदि गुवार आरो बेबो फारसेल' बिथिङाव नङा मोनफ्रोमबो बिथिङाव एडुकेशन बिथिङाव थुनलाइ बिथिङाव धोरोम बिथिङाव समाज बिथिङाव मोनफ्रोम बिथिङाव बिथाङा बिहोमा खालामदों बिथांनि जोनोमा जादोंमोन 18 जानुवारि 1947 मायथाइ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव साब डिभिजननि बल्लामपुरि गामियाव आरो बिथांनि बिफानि मुङा एंगारा मुसाहारि बिमानि मुङा बनसु मुसाहारिमोन बिदा फंबाय गासै 7मोन कमलेश्वर मुसाहारि बिदा बुनिसुर मुसाहारि गाव सेकेन्ड लालि मुसाहारि बिनानाव लखेन्द्र मुसाहारि फंबाय आरो बिथांनि बिफा मुसाहारिया सासे फोरोंगिरिमोन जोबोरैनो मान मोननायमोन बयनिफ्रायबो बुनिसुर मुसाहारि बिथाङा 1970 मायथाइयाव गसाइगाव टाउननि जयनगराव गंसे न' लुनानै ग्रें ग्रें रायजो जादों बिथांनि सोलोंथाइखौ बिथाङा असमिया रावजों असमिया बिजोंजों लादोंमोन नाथाय बिथांनि लिरनाय फरायनाया असमिया रावावनो थाङाखै बर' रावावबो बिथाङा कन्ट्रिबिउसन होदों जायनि थाखाय बिथाङा साहित्य एकाडेमि बान्था मोननो हादों गावनि जोनोम गामियाव थानाय 413 नं मालागुरि गुदि फरायसालिनिफ्राय 1957 मायथाइयाव गुदि सोलोंथाइखौ उथ्रिसार जानानै 1958 मायथाइयाव गेजेर सोलोंथाइ लानो गसाइगाव हाई स्कुलाव मुं थिसनो आरो 1960 मायथाइयाव उथ्रिसारनानै बे हाई स्कुलनिफ्रायनो 1965 मायथाइयाव मेट्रिक आनजादखौबो मोजाङै उथ्रिसार जानो हायो बेनि उनाव क'क्राझार कलेजनिफ्राय 1966 मायथाइयाव प्रि इउनिभार्सिटि आनजादखौ उथ्रिसार जानानै 1971 मायथाइयाव BA आनजादखौबो उथ्रियो बिदिनो बिथाङा जिरायालासे 1972 क'क्राझार गभ कलेज अफ टिचार एडुकेशननिफ्राय BT बेचलर अफ टिचिंखौ उथ्रियो आरो 1993 मायथाइयाव गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनिफ्राय MA डिग्रीखौ असमिया आयदायाव मोननो हायो बेनि उनाव नैथि खेबनि थाखाय गसाइगाव कलेजनिफ्राय बर' रावनि अनार्स लानानै आरोबाव BA डिग्रीखौ बिथाङा उथ्रिसार जायो बिथाङा जोबोरै फरायनायाव गोसो होथाबग्रा सासे सुबुंमोन 1969 मायथाइनि 25 फेब्रुवारियाव बिथाङा बल्लामपुरि गामिनि दाराम बसुमतारी आरो दरले बसुमतारीनि फिसाजो आथिसुरि बसुमतारीखौ हाबा खालामो बै समाव बसुमतारीमोन मुसाहारि जाबाय आरो बिथांनि न'खराव गासै दा जेसेबां सोद्रोमा दं बेखौ आं मख'नो सानदों आथिसुरि मुसाहारिया बिसि बिथांनि प्रशान्त मुसाहारि फिसाला दा हायद्राबादनि हिन्दुस्तान पेट्रलियामाव साख्रि मावगासिनो दङ मेनेजार महरै प्रणति मुसाहारि नार्जारी बिहामजो फिलियास मुसाहारि फिसौला प्रत्युष मुसाहारि फिसौला दलि मुसाहारि खाख्लारि फिसाजो BTC क'क्राझार एडुकेशन डाइरेक्टराव बे अफिसाव खामानि मावगासिनो दङ साख्रि मावदों दिलीप खाख्लारि बिजामादै देबजित खाख्लारि फिसौला हिरामणि मुसाहारि ब्रह्म फिसाजो गसाइगाव कलेजियेट हाई स्कुलाव फोरोंगिरि साख्रि मावो डक्टर निरन्जन ब्रह्म बिजामादै फुंजा ब्रह्म फिसौजो जिवन्ता ब्रह्म फिसौजो जगिस्मान ब्रह्म फिसौला बुलबुल मुसाहारि फिसाजो दिल्लीनि मोनसे NGOआव हाबा मावगासिनो दङ बिथाङा हाबा जायाखै आरो बिथांनि साख्रि मावनाया 1970 मायथाइनि फेब्रुवारि दाननिफ्राय
1990 जुलाइ दानसिम गसाइगाव हाई स्कुलाव लोगो फोरोंगिरि महरै साख्रि मावदों। 1990 निफ्राय 2005 मायथाइसिम क'क्राझार दाइटआव जुनियर लेक्सारार महरै खामानि मावदों आरो बिथाङा 30 एप्रिल 1995 मायथाइयावनो गसाइगाव बि कलेजखौ गायसनो। बे समाव जेब्ला गायसनदोंमोन गावनि थाखा फैसाखौ बिथाङा गथायसोमनानै मावसोमनानै कलेजखौ गायसनदोंमोन आरो ओरैबायदि मोनसे थासारिमोन एडमिशन लानो साथ्रफोर गैया। नाथाय गुवाहाटी इउनिभार्सिटिया एनरलमेन्ट गैयाब्ला एप्लिकेशनबो होआ। दा बेनिखायनो मा खालामोमोन बिथाङा न' थांनानै BA पास जानाय मानसिफोरनि सार्टिफिकेट लानानै फैयोमोन एडमिशन लाथारनांगौ होननानै जबरदस्त एडमिशन होयो। दा एडमिशन खायफा लानो थाखाय डकुमेन्ट्सखौ हरो फैसाबो गैया। अब्ला बिथाङा मा खालामो गावनिफ्रायनो पकेटनि फैसा होनानै एडमिशनखौ होयोमोन। थिग बेबादिनो बिथाङा कलेजखौ सालायबोदों। दिनै गसाइगाव बि कलेजआ 30 बोसोराव आगान होगासिनो दङ आरो दा बे गसाइगाव बि कलेजआव BEd डिग्रीआव बर'खौ मेथड हिसाबै इन्ट्रडिउस खालामनानै फरायसाफोरनो बर' आयदाखौ फोरोंनो खाबु होदों। जोंनि आसामाव माखासे कलेजाल' बर' मेथडखौ बर' साबजेक्टखौ आयदा महरै इन्ट्रडिउस खालामनानै फरायसाफोरनो फरायनो खाबु होदों। जोंनि कलेजा मोनसे थुनलाइ सोरजिगिरि महरै गुनेश्वर मुसाहारि। थुनलाइ सोरजिनाया बिथांनि समाजाव होलांनाय गेदेरथार बिहोमा। बिथाङा सासे थुनलाइ सानथौगिरि। बिथांनि थुनलाइ सोरजिनाया मात्र खन्थाइयावल' नङा, सुंद' सल', रायथाइ, राव सोलायनाय मोनफ्रोम बिथिङाव बिथाङा आखाइ होदों। असमियानि बिथाङा MA, नाथाय बर' रावावसो बिथाङा कन्ट्रिबिउसन खालामबाय। बर'नि थाखाय बेसेबां मोजां मोननाय दं बिथाङा। आरो बिथांनि जि थुनलाइ सोरजिनाय बे थुनलाइफ्राव जर'खायै खन्थाइफ्राव बर'आरि खोमसि फोथायनानै जेंनाजों मोगा मोगि जाबोगासिनो दङ बेखौ बोखारनाय जे जोंनि समाजाव खोमसि फोथायनाय थानाङा। जों बर'फ्रा गावनि हारिमुखौ मोजां मोननांगौ, गावनि रावखौ मोजां मोननांगौ, मिथिंगाखौ मोजां मोननांगौ। गोबां सानथौआ बिथांनि खन्थाइफ्राव हाबनानै दङ, खना खनला हाबनानै दङ। बिथाङा गोबां सम बिजाब दिहुननायफोराव हाबा मावलांदों। बेखौ आङो बुंनो सानदों। हा फिसा हौवा दाहा खन्थाइ 1981 मायथाइ 17 सेप्तेम्बर आरो फेरेंगा दाउ खन्थाइनिबो 15 जानुवारि 1994 मायथाइ आरो थुनलाइ बिजिरनाय बियो रायथाइ 1993 जापाननि खन्थाइ राव सोलायनाय खन्थाइ 2007 आगस्तनि 1 अक्ट' थुनलाइ सावराय बिहुं रायथाइ बियो 2008 थुनलाइ बिद्या आरो बहेना थुनलाइ रायथाइ बियो 2008 आव फोसावदों आरो दायना सुंद' सल' बियो 2008 मायथाइयाव फोसावदों आरो 2011 मायथाइयाव BTC सोरखारनिफ्राय बर' थुनलाइ आफादनिफ्राय समेश्वरी बान्थाखौ मोननो हादों बे सुंद' सल'नि थाखाय बिथाङा। आरो 1 जानुवारि 2010 मायथाइयाव मोनदांथि खन्थाइ फोसावदों। 2012 मायथाइयाव बर' खन्थाइनि थाखाय बिथाङा साहित्य एकाडेमि बान्था मोननो हादों आरो बे खन्थाइखौ बिथाङा फोसावदोंमोन 21 जानुवारि 2010 मायथाइ। बेनिफ्राय बर' बिमा राव फोरोंनाय खान्थि 2011 मायथाइयाव आरो बियो जर'खायै BEd कर्सनि थाखाय बर' आयदाखौ जाय लायो बिसोरनि थाखाय बेखौ लिरनाय जादों। आरो रुबायत अमर खयाम 1984 मायथाइयाव राव सोलायनाय बियो आरो 12थिया जाहैबाय बान्दि बे फावथाइ 2013 बिथांनि लिरनाया आं दहायनो बुंदों मोनसेयावल' गैया।
फावथायावबो जिथाय दङ दा बिसोरनि सुजुगिरि महरै बिथांनि सुजुनाया हिसाब गैयै आं माखासेखौ बेयाव बुंनो सानदों बिथाङा दैमु मुंनि मोनसे बिसम्बियाव गाहाय सुजुगिरि जायो बेयावथ' बिराद गोबाव सम आंनि रिपर्ट मथे 1979 मायथाइनिफ्राय 1998 मायथाइसिम बिथाङा गाहाय सुजुगिरि महरै खामानि मावदों मिरु बर' थुनलाइ आफादनि बिसम्बि गाहाय सुजुगिरि 1983 मायथाइ गसाइगाव कलेज निरुपानि मायथाइ बिसम्बि गाहाय सुजुगिरि 1979 मायथाइ खासिनि बियो बिराद मुंदांखा मोनसे खौरां बिलाइमोन बे खासिनि बिथाङा गाहाय सुजुगिरिमोन 1988 मायथाइनिफ्राय 99 ओमफ्राय बाथौ गौथुमनि खुगा लाइसि जम दुवार बेनि गाहाय सुजुगिरि 2005 मायथाइ आरो मजाथि बर' थुनलाइ आफादनि बिसम्बि बेनि मासिगिरि 2005 मायथाइ आरो 2010 मायथाइयाव खुंनाय बर' थुनलाइ आफादनि बिसम्बि संकस बेनि मासिगिरि बिथाङा साहित्य एकाडेमि बान्था मोननाय बै बर' खन्थाइ बे बर' खन्थाइयाव मा दङ आरो बिथाङा मा लिरनांगोन बेखौनो आं फरायथिनो सानदों बिथांनि लिरनायसो बे आंनि बुंनाय नङा बर' खन्थाइनि बागै खन्थाइया गोसो सिंनिफ्राय ओंखारनाय फिथाइ बेयाव स्पन्टेनिटी दङ बियो नारसिननानै लिरजानाय नङा एबा होननानै लिरजानाय मुवा नङा लिरथारब्लाबो बे खन्थाइया खहाबनां जायाबो जानो हागौ गोसो सिंनिफ्राय ओंखारबोनाय खन्थाइयाव मोनसे दाहार दं बे बोहैबोनाय दाहारा सोनारो समाजनि सायाव सुबुंनि साननाय हनाय आरो थासारिनि सायाव बेयाव लेखा गोरों रोङैनि राव गैया लेखा रोङैहाबो सुबुंथि दं बिसोरनि गोसोआवबो दं खन्थाइ मेथाइनि बोहैथि फुंखा बर'हा राव दं बे रावा माब्लानिफ्राय फैखो बिनि सम गैया ओंथि गैया बर' माहारिजों लोगो लोगो फैफानाय रावानो बर' राव होनोब्ला बिनि बेरेखा बुंनो थानाय नङा नाथाय बे रावहा लिरजानाय खाबु दंना गैयामोन बेयाव जारिमिना सिरि लिरनाय राव गैयाब्ला थुनलाइयाबो गैया थुनलाइ गैयैखाय थुनलाइनि बाहागोफोर जेरै खन्थाइ मेथाइ सुंद' सल' बायदिखौबो लिरनाय जायाखैमोन जानांगौ बे बिथिंखौ नोजोराव लाखियोब्ला बर'नि रावाव थुनलाइ जोनोम जानाय समखौ बिबार अलंबार मुगा एबा बिनि एसे सिगां मुगानिफ्रायसो बर'आव खन्थाइ मेथाइ थामहिनबा थुनलाइनि जोनोमा जादों होननानै सानजाथावो एबा दंमोनब्लाबो लिरनाय जायाखैमोन होनना साननो हायो नाथाय गुबुन फारसेथिं नोजोर होयोब्ला एबा गोथौयै साननानै नायोब्ला रावजों लोगोसे थुनलाइया फैफानायखौ नुनो मोनो लेखा गोरोङानो जाथों एबा लेखा रोङैयानो जाथों बिसोरनि खुगानिफ्राय माखासे खन्थाइफ्रा खुगा खुगा ओंखारबोनायखौ नुनो मोनो बेखौनो खुगा मेथाइ एबा सुबुं खन्थाइ होननानै बुंनाय जायो सल' आरो सल'बाथायाबो बिदिनो खुगा खुगा मोनथिस' हायै समनिफ्राय आरो मुगानि उन मुगा बर' समाजाव हाबफैदों बैफोर बै समनि सोलिनाय रायजो जानाय सावगारिखौ रोखायै दिन्थिदों बैफोरनो बर' राव थुनलाइनि गुदि फुंखा बर' थुनलाइया सुबुं थुनलाइ होननानै बेफोर आथिखालाव मोनथिजायो लेखा गोरों एबा रोङैनि बेलायाव बिसोरहाबो सोलोंथि दं सरकारनि आगु खन्थाइफ्रा जेरै बर'नि सुबुं खन्थाइफ्राबो बै रोखोमनि होनना बुंजायो मख'नो गोनां दोंसे खन्थाइया जेन' दालाइ बिलाइ गैयै थंस' रथं बिफां सा सा फरायनानै नायोब्ला बेयाव जेबो गैया रथंआनो आथिखाल गिबि बर' खन्थाइयाव ओंखारनाय महरा बेयाव गैया बबेखानि गोथौ गोजोर आरो सानस्रिजों नायोब्ला बिलाइ दालाइ आरो बिबारा ओंखारनाय बायदि बर' खन्थाइनि नोजोर ओंथि थांखियाबो रोखा रोखा जायो जेरै आलि जिं जिं अखाया हनै अखाया बिनि ओंथिया जादों आलि जिं जिं अखा सादों नाथाय हनै
अखा फैगौ खखा सादों नखा फैगौ बेनो बबेखानि बेखौ गोथौ नोजोर आरो सानस्रिजों नायोब्ला नुगोन दि जिउनि थांखिखौ मोजाङै साननानै लाखानांगौ इयुननि नोजोरखौ थि साननानै लानो रोङाब्ला आलि जिं जिं अखा साब्ला जेरै नखाया जुजु फैनानै आलिखौ सिफायलांगोन अखा सानाय थांखि ना हमनाया जाफुंनाय नङा बिब्दिनो जिउनि आबुं थांखियाबो जाफुंनाय नङा बिब्दिनो ना मावानि मेगना हनै थखना ना मावानि मेगना जेरै गिदिर सुबुंनि लुबैनायाबो गोबां सिमना गैया नाथाय बारा बारा मोननो लुबैयोब्ला लुबैनायाबो फाब आरो फाबानो फोथैयो होननाय बायदि जायो बेबादिनो गोबां दं बेफोरनि सोमोन्दै बेयाव रावफोर जोबनो खाबु गैया आरो थांखिबो नङा बबेखानि बैफोरखौ नोजोर लाखिनानै बर' समाजनि माखासे सावगारि आरो बै समनि थासारि साननाय हनायखौ लानानै खन्थाइयाव रुप होनो नाजानायासो बे खन्थाइनि थांखि बेयाव सुंद'यै खन्थाइनि रुप होनाय जादों जेरै दैसा गाथोन ना एलें बालें बालें दैसा जिरि जिरि हांमानि जिरि बोराया होदावो गांनाय उखैनायाव बुरैया बालाबाथिया बाब्राब बायो बेबादिनो माखासे बर'नि थासारि समाजनि सावगारि आरो नोजोर थांखिफोरखौ सुंद'यै खन्थाइयाव होनो नाजानाय जादों बिथांनि बे लिरनाया जाहैबाय बर' खन्थाइनि माखासे खन्थाइफोरनि फिल'सफिखौ बेयाव बिथाङा बिजिरदों आरो जोबोरैनो मोनसे ओंथि गोनां बे खन्थाइ जायनि थाखाय बिथाङा मान मोननो हादों साहित्य एकाडेमि बान्थाखौ बे खन्थाइनि थाखाय